उड़ीसा तो जो तो सही मनानी को ओपन मार्केट से खुला बाजार सिनी ओ आमसे ओ जगह जो तो नहीं सले ना कुक बनी ओ बनो जे सिनी बुकुं बारारो स्पेशल के इप्रा सारो ओकरा रोग नो बक बाजारे रोग तो परितोने रोग बक बुरी रोग थो चाला रोग थो बोलो थांगे बक मुइनाय तो फेयो जरा वाइट ये नीली दारो तो नहीं मुइनाय तो फेयो बक की जा पहले गेम ने इको वाते नहीं जोरा को मैं फलन जगह करे वाटे फेके फिर को माथां को मैं को थांगलाव फालने दोस्तों इनका हान्याव थांगो अनेक समय मैं को थांग बक बेखाय तला माने परे के मैं नस्तो थांगो बा दाम कम बाय मैं सब चुक्ति रो माकलांगो मने जे मानथाय तो माने उन मानिया जों बुजिनानै नांनाय बसे कष्ट बोलो थांगे मुइनाय दै फेदि अबाहायनो जों ताबो जे गासिनो मासाका कुटी कुटीनि नों मार्केट स्टल जे कोनो दुकान स्टल बिल्डिं तांदि सिनि बरफ अबबाय लाबोबा नंया के बंगनि यूज नंया के कोनो लाभ करे बिल्डिं सिमे कुछ कुछ नाय सिनि सतांग लाभ करे माहाय चिकोन होय माने प्रोजेक्ट चिकोन इम्पुंग ओबनो सिनि बरम बाय इफेक्टिव सिनि बरम बाय नांमनि के माहायनो ताबक जोरागो दाम कम पे फाले माकलांगो जोरागो वाटियो हिंके याकरे माकलांगो माहे जे कष्ट बा लाम किनारो मै कुथुं फालोबो गाड़ी थांपायो बरो लाइसगो मै हादनिरो मै हामियाव थांगो अनेक जोरागो मै बासाय जागो बा गाड़ी थांबाके बाइक थांबाके बेले रिक्स दंगो माहाय तो माहाय कैसे सेटांग रखाय बक वाटिबो फालमानाय साथुंबो फालमानाय माइसिंबो फालमानाय बासारबो फालमानाय नांमाने जोरा जों नको सिनि बरग्रावनो जे मुइ कथों बसे कष्ट के तोय फाय उलो हिंगे तमं जे दामा दामी खायो मार्केटिंग खायो बनि जे लेजिटिमेट जे मानथाय जे बनि मूल्य बाजाराव अबना साना मुसुगो जे बक जे हिमेनो सनो रोय पाइदि अबसे मे गाहाम मोननाय बक कैसा प्रोड्यूसर हिमाना जों बंनो प्रोड्यूसर बो बोलने काले खाय तोय फे बा नगो बो मुइ खायो प्रोडक्शन बनि जे प्रोडक्शन अबसे जों चाइ दंगो बक तिनि जदि अमा हायके नाय तुगो बोलने तोय फे के जों जेसे न करोड़ पटेमदि कोनो लाभ करे न मुइसे मांगला पाइनि बर थाय पाइनाय एक बर थाय पाइनाय नों सार गोनां बाजाराव बोसोर जानाय नगो नों बोसोर मुइ खायनाय गोबांमा बरनो जरा क्रै अमहाय इकाय बौनो र जों तिनि जे फ्रेश मुकुथं मानो तो बौनो र जखन सु पाइनाय दामा दामी खायनो बक बोसोकसा असुकनो अनेक जरा आं रिक्वेस्ट खानि मोसो जे जागा ब 40 टाका सागो 40 रुपीस इकाय नों रां जदि चेन्ज करेन थाका 50 टाका रे कलाय थाके बनि किसाले उपकार होनाय 10 टाका तो दिन बाय मंदांगिया अनेक जोरागो 100 टाका नों रखा चेन्ज करे नों 40 काइनि मुइ पैका 80 रुपीस आरो नों 20 रुपीस ने बेखाय माने इकाय जदि मानिया है नो आल कथा मुइ फाय आलादा मुइ मिल खायला दि बा बनो रे कलाय थांदि बनिबो कासि जागा नांनाय 10 टाका रां तो दिन बाय तो असुक नांगिया जार पैसा माने रां गोनां र अबना रिक्वेस्ट खायना मोसो माहायके जदि जों वानसकाय सिनि बरग्रंनि उपकार होनाय सिनि बरग्रक जे सुगिया तनय र कायसे कायसे जागा बनि सामु नांनाय बनि बायबो गाहाम अम्बो जागा थाइकिसा पाखी त्रिपुरा पारा पंचरतन विलेज कमिटी ओ जागा जों दिनै ओपन मार्केट सब खुलि रखा और सुदो एलाकानि सिमे हंगला आमचाइनि ओ जे गानागिनि तंनाय शर्मा तंगो रानिल पुकुर तंगो जो विलेज कमिटी रंनि बो बुक फायर मुइ फालपाय माने ओ बे बाजार तो लामा हाक्सा अटो रिजार्व खाय थांनाय बा अटो काय थांनाय गारि बे थांनाय मै कथ नों गोसो फालायबा थां फाय दिनै 100 टाका होनाय बा थां 50 टाका फाय 50 टाका अबाहाय जदि नोंनि नांनाय थाका अटो रिजार्व खायके नोंनि जे मुइ फालय नों बोसोर रां मोननाय
kaya ang ithanay o jaga o sing jetang rekha bok tabok orono bok permanent khe bok almanai ama haino bobishoto sing arbo sing tangirnai taibo sing future tangirnai demand ni mote demand nai